गिबिथारावनो गासै बिटिसि बासि आसामबासि आरो 1 नं क'क्राझार लकसभानि भटार्स बिथांमोननि सिमांनि रंजालि बैसागुनि खुलुमनायखौ जासिगोबाय। जोङो दिनै 3 नं दावागुरि बे जमदुवार ब्लकआव जोङो मेल खालामनो फैदों आरो बिनिनो खाथि खाला बाजारफ्राव जोङो गिदिंजोब्बाय। जों जेरै थाङो एरैनो दोहौ गुरलाब मानसिफ्रा जोंजों गिदिंफादों आरो दिनैबो जोंहा 250नि बारा जयनिं जाबाय बे ओनसोलावहाय। दा बेखायनो मोनसे दोहौआ फैबाय जे थांनाय 15 बोसोर थामहिनबा 2014 आरो 2019आवहाय रायजो राजाफ्रा गोसो गैयामोनब्लाबो तेखेतসকলে মনে নাছিল ইচ্ছাই নাছিল তথাপিও উপায় নোহোৱাত কোনোবা বিপিএফক ভোট দিছিল 2014ত কোনোবা ইউপিপিএলক দিছিল 2019ত তথাপিও বিপিএফ জিকিবলৈ পাৰা নাই তথাপিও ইউপিপিএল জিকিবলৈ পাৰা নাই। बिथांमोना 2014 आरो 2019आवबो देरहायाखै गले बिथांमोना मानैजों मैसो बेरहा बायदि खुन्दा खुन्दै सौलायबाय। बिपिएफआबो होनो इउपिपिएलनि ट्रेक्टरनि साखाया गबाय इउपिपिएलआबो होनो नांगोलनि दिलाया बायबाय आरो फालाबो गबाय। बेबायदि नांलायनानै जोबनायाव सोर माबा सिंजों हाबलांखो नब कुमार सर'नियासो दौ खननै 2014आवबो एमपि जाहैबाय बे बियाबनिफ्राय। दा बेखायनो आं सानदों जे बिपिएफनि मानसि लिडार बिथांमोना बुजिनांगौ इउपिपिएलनि लिडार बिथांमोना बुजिनांगौ रायजो राजायाथ' बुजिखादों। आं मिथिनायाव रायजो राजाफ्रा बिपिएफब्लाबो इउपिपिएलबाबो एबाराव बिपिएफनो आरो इउपिपिएलनो भट होआ खारन बिथांमोना देरहाखाया आरो एबारावबो देरहानाय नङा। बै बाराव बिथांमोना नब कुमार सर'नियाखौनो फेजेननो हायाखैबा बे कंग्रेस इन्डियान नेशनेल पार्टी कंग्रेसखौ बोरै फेजेनगोन? बावहाय मुसलमानल' नङा बाहाय अनाबर'ल' नङा बाहाय बर' कमिउनिटियाबो दिनै कंग्रेसनो होगोन। बेखायनो सिम्पल रावजों बे दिनैनि जों जेराव थाङो बाहायनो गुरलाब आदिबासिखौनो होन गुरखाखौनो होन राजबंसिखौनो होन माइनरिटि मुसलमानखौनो होन बर'खौनो होन बिथांमोना मा बुङो जे गोदो गोदाय जोङो कंग्रेसनोनो होखादोंमोन 15 बोसोर कंग्रेसआ बबावबा दङमोन एबार फैफिनबाय जोङो मोजां मोनबाय। बेखायनो जोंनि फार्स्ट एन्ड फरमस्ट चइस इज अलवेज कंग्रेस। सार बिटिआरआवहाय मोननै रिजनेल पार्टी दंखायो नेशनेल पार्टीनो मानो भट होनांगौ होननानै बुङो? रिजनेल पार्टीया जेब्ला खामानियाव फैयाब्ला जितियानाखि रिजनेल पार्टी खुनु खामत निदिये टिकेट बारे बारे बिथांमोना गले बुंदों जे 2014आव जों देरहागोन 2019आवबो जों देरहागोन बिथांमोनाथ' देरहायाखै। दा बे बर' रायजो राजाफ्रा बेसेबां दुखु जादों जे बिपिएफनाव सोनारफ्लांनानै नब कुमार सर'नियासो बारग'लांबाय इउपिपिएलनाव सोनारफ्लांनानै नब कुमार सर'नियासो खननै गले बारग'लांबाय। दा बेखायनो रायजो राजाहा जेबो माबा बिपिएफआ जेबो मोन्थाय गैलिया इउपिपिएलआबो जेबो मोन्थाय गैलिया आनसलिक दल होनानै कंग्रेसआ तरुन गगৈ देबा बिथांमोननो चान्स आरो सुबिदा होदोंमोन नाथाय बिथांमोना खननैबो फेल जादों। बे एसटि रिजार्भ समस्तियावबो बिपिएफआबो जेनदों इउपिपिएलआबो जेनदों। दा बेखायनो बाय एसटि रिजार्भआथ' थाखागोन बेनि अनगायैबो बे गासै जोंनि बियाबाव मा बर' मा हारसा जों जयै गोजोन जौगानायखौ जोङो लुबैदों। बेखायनो रायजो राजाया एबाराव कंग्रेसनो भट होदों रायजो राजाया कंग्रेसखौ लुबैदों। बेखायनो जोङो एबाराव राष्ट्रीय दल इन्डियान नेशनेल कंग्रेस पार्टीया टिकेट होगोन आरो जोङो खुनु बिपिएफ जों गैया जोङो खुनु इउपिपिएल जों गैया जोङो गाव हारसिङै जोंनि इन्डिया एलायन्सजों गसंबाय आरो जोङो एबाराव देरहानाया रोखा जाबाय। सार कंग्रेस हिसाबैहाय नोंथांमोना क'क्राझार 1 नं क'क्राझार बियाबावहाय बेसेबां भट लानानै देरहागोन होननानै सानो? एबारनि भटआ खोब क्लियार बर'फ्रा 5,18,000आवहाय 4 लाख बा 4.5 लाख फल जागोन बिनि 2 लाखखौ कंग्रेसआ मोनगोन। मैयाहाय मन्त्रि अक्टागुरा ब्रह्मआ बुंदों 1 लाखनि बारा मोना होननानै। आं होननि जोङो 2 लाख भटखौ बर'फोरनि भटखौ जोङो मोनगोन। बेनिफ्राय मुसलमान माइनरिटिया 3 लाख दङ बे 3 लाखआव 2 लाखखौ कंग्रेसआ मोनगोन 4 लाख जाखाबाय। बेनिफ्राय आदिबासि भटआ दङ 1,10,000 बावहाय जोङो 50-60 हाजारखौ मोनगोन 4.5 लाख थांखाबाय देरहानो थाखाय बेनो काफि। दा बेखायनो जोङो जोंनि माखासे सिक्रेट अंकखौ खोन्थाथ'वा जोङो देरहागोना एखेबारे रोखा जाबाय। आरो आदा इउजिनि खोथाखौ बुङोब्ला आदा इउजिनाव जेबो अंक गैया बिथाङा एमएलए जानायखाय एबार केबिनेट मन्त्रि मोननायखाय साख्रि मोननाय बायदि मोनथारदों। दा बिथाङा साख्रिखौ मोनबाय थाथों। मैया दाखालि बिथांमोना एसेम्ब्लियाव जेब्लानाखि बे एसेम्ब्लिया ख्रिस्टानफोरनि एगेन्स्ट बिल पास खालामो जेब्लानाखि बे एसेम्ब्लिया मुसलमानफोरनि एगेन्स्ट बिल पास खालामो जेब्ला बे एसेम्ब्लिया जोंनि बाथौआरिफोरनि एगेन्स्ट बिल पास खालामो बे आदा इउजि
बे आदा माबा आजिरन बे फंबाय लरेन्स बे फंबाय जयन्त मोना बबाव थैनानै थाया बबाव थेन्थ'नानै थाया मैया दाखालि लायनो बाहाय बाजुगाव फैदोंलायनो दुगा होनदोंलायनो गुरु मांसथा किय आमा खाबलै দিয়া নাই আৰু গুরু বাজাতো কিয় বন্ধ কৰিছা তুমি না এইটো কৰিছে প্ৰমোদ বড়ো তেতিয়া বোলে প্ৰমোদটো একোই বোলে মাত মাথা নাই তেতিয়া বোলে লৰেন্স ডাঙৰীয়া কৈ বোলে আমিনো চাৰিজন এমএলএ আছে আমাৰ বিৰুদ্ধে যদি কিবা আইন পাছ কৰে আমি আন্দোলন কৰিম আৰে গাধা ক'ত আন্দোলন কৰিবা তুমি যেতিয়া এফসু আছিল তুমি আন্দোলন কৰিব এতিয়া তুমি এমএলএ তোমাৰ চৰকাৰত আছে নিজৰ চৰকাৰৰ এগেইনষ্ট আন্দোলন কৰা নাকি दा बेखायनो बिसिनाव जेबो लजिक गैया आवनायबाय देरहाया इउपिपिएलआबो देरहाया बिपिएफआबो देरहाया आं खावलायनो लुबैदों बिपिएफनि आंनि बिदा फंबाय भटार्सफोरखौ इउपिपिएलनि आंनि बिदा फंबाय भटार्सफोरखौ नोंथांमोनहा बे एमपिखौ गोदाव सोराव सानलाबायनो नाङा नोंथांमोना सानै देरहाब्लाबो उदालगुरि आरो क'क्राझार देरहायबाबो दिल्लीयाव सरकार बानाया कंग्रेस एलायेन्सआसो बानायगोन दा बेखायनो बे गोदाव सोराव गोब्रामलाबायबा जाया बिटिसिआव बोलो हो जों नोंथांमोनखौ एसे लानानै कंग्रेसआ जोंहा बिटिसिआवबो शिफ्ट जागोन आरो कंग्रेसआनो सालायगोन एबार जौगानाय आरो जोंनि लाइमोनफोरा साख्रि बाख्रि आरो जोंनि ओनसोलाव कल कारखानाखौ जोङो लाबोजोबगोन जोङो आबाद फोथाराव जोङो इरिगेसननि बेबस्था खालामगोन आरो जोंनि मानसिफ्रा बे हालामनि मानसिफ्रा आसामावबो 28 नाम्बार गरिबसिन रायजो जोङो कंग्रेसआ बेखौहाय भारतनि सबसे उन्नत रायजो खालामगोन केरालानि नेक्स्ट नङाबा केरालानि सिगाङाव बिटिआराव मोननै पलिटिकेल हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो हान्जाया माने गावजों गावल' बुंलायबाय थायो नाथाय नेशनेल पार्टिखौ बिसोरो जेबो बुङा बिनि खारन मा ना खारना जाहैबाय आङो होनबाय थादों बिपिएफखौबो बिथांमोना होनबाय थादों गर्जन नोंथां जिरायदो गर्जन डाঙरी আপুনি বহা তেতিয়া আমি কৈছে যে শুনক আপুনি হিটো ট্রাই কৰি লাভ নাই আপুনি দিল্লীত হিটো জিকিলেও সরকার না বানায় আং বুंदों কিন্তু আপনার বিটিসি চান্স আছে আপোনাক লৈ আমি আপোনাৰ বিটিসি সরকার বনাম যথেষ্ট কিন্তু এতিয়া আপুনি কিবা এইটো বিটিসিৰ আঞ্চলিক কিবা নিৰ্বাচন নহয় এইটো বিধানসভা নিৰ্বাচন হয় এইটো দিল্লীত গৈ ফেলাই সরকার বনাব লাগে আইন কানুন বনাব লাগে আমাৰ ভাৰতবৰ্ষত আইনৰ শৃংখলা হৈ গৈছে উন্নয়ন একেবাৰে নাইকিয়া হৈ গৈছে নিবনুৱা অৱস্থা বাঢ়ি গৈছে খাৱা খাদ্যৰ দামবোৰ বাঢ়ি গৈছে গতিকে আমি দিল্লী যাব লাগে কথা ক'ব লাগে সেইবোৰ নহয় চাওক আজিৰ তাৰিখত PMYৰ এলাউৱেন্সটো 1,30,000 কিবা ঘৰ হয় নাকি আমি দিল্লীত যাব আমাক 5 লাখ লাগে 7 PMYৰ এলাউৱেন্সটো 1,30,000 1,30,000 কিবা ঘৰ হয় নাকি আমি দিল্লীত যাব আমাক 5 লাখ লাগে 7 ঢালাই লাগে অকমৰ হাৱা বতাহ বেলেগ প্ৰত্যেক বছৰে হাৱা বতাহ আহে আমাৰ ঘৰ বলা উৰি লৈ যায় গতিকে সেইটো দি নহয় আমাক লাগে কে 7 ঢালাই 5 লাখ নহলে 7 লাখ সেইবোৰ কথা ক'বলৈ মই দিল্লীত যাম তেখেতসকলে গতিকে কংগ্ৰেছৰ এগেইনষ্ট খোৱাটো ভাল নহ'ব কাৰণ আজিহে কংগ্ৰেছ পাৱাৰত নাই অহাকালি যদি কংগ্ৰেছ পাৱাৰত আহে সেই গতিকে ভালভাৱে চিন্তা চোৱা কৰি পেলাই খোৱাটোই ভাল এই গতিকে মই এইটোৱে কৈছে বিথাংমোনা বিপিএফা কংগ্ৰেছनि खोथाखौ बांद्राय बुंनानै लाब गैया कारण थांनाय बाराव कংग्रेसनि आशीर्बादावसो बिथांमोना मोजाङै सासन खालामदोंमोन एबारावबो कংग्रेसआ दिल्लीयाव गभर्नमेन्ट फैयोबा जोङो बिपिएफखौनो लानानै सरकार दागोन मोननैनि गेजेराव जोङो बेखौनो नुदों बिपिएफआ बोलोगोरासिन इउपिपिएलनोथ' होनाय नङा बर'फ्राबो होनाय नङा मुसलमानफ्राबो होनाय नङा राजबंशिफ्राबो होआ आदिबासिफ्राबो होआ आरो बेंगलि भटफ्राबो होनाय नङा दा बेखायनो इउपिपिएलनि खुनु फेक्टर जाया जोंनि दावहाया बिपिएफजों जागोन खिन्थु कংग्रेसआ देरहालांगोन आरो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो